guys, welcome back to my YouTube channel Sangeeta Rani Brahmo. आं दिनै बे दाउस्रिखौ देखायनायदों मानोना बियो माने बारा रायलाया खिन्थु किसुमानफोरखौ बुंनो हायो जेनेबा आबै गैया ओरै होनो सोरबा आबै गाबज्रिफैबा आरो गावनि नामखौबो बुङो गावनि नामा जाबाय दाउलेब Abi alay abi Daulep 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 Abi Daulep Abi Abi Daulep Abi Abi ya भिडिअखौ जुदि नायना मोजां नाङो लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन